Halo guys, गिबि-गिबियावनो बयखौबो बरायनाय थाबाय माने दिनै फिन लाबोफिनबाय ब्लग भिडिअ कन्टेन्टआ माने जाहैगोन दिनै बिथांमोना नायलांबानो जाबाय आंहा बिखुनजो फैगोन दिनै बिखुनजो फैगासिनो बेनिफ्राय बिसोरो जाबाय एकदम लाहार फाहार खालामगासिनो आरोना बिसोरो संनाय खावनायनि लाहार फाहार बेफोरो जाबाय सामब्रामि गारला गारलि गथ'आ बेबो गथ'आ बिबाजैनि फिसाजो बे बाजैनि गथ' बै बाजैनि फिसाला बैथिं बिमाया नै आंना सनाया गारिखौ सुनो सुनो इथिं नायलाय दे हेल' दे बाय बाय दे बाय बाय लाय दे बाय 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 दे बाय बाय पुर्णा बिथिं बिमाया एकदम फिथा सावगासिनो फिसाजोआ र' बिमा फैगोनखा एकदम फिथा सिथा सावगासिनो नै सावलाय गावनि जोनोमगिरि बिमा एकदम सावगासिनो आरो दासो नै दाथ' जागायहांदों फिथा सावगासिनो ओमफ्राय दाहाय मैगं संगोन ओमफ्राय नै बिथिं आरो एकदम जगार खालामगासिनो माने दासो गारि गाखोदों ट्रेन गाखोदों होनदों आरोना जोंहा बिमाया बिखुनजोआ बेयाव मा खामजादों नैबे साराय मोनसेयाव दालि संबायनो ओमफ्राय बेदरफ्रालाय ना इनिफ्राय नाजों खोरदों मोखै दा देखायसिगोन आं बायखौ दा देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना भिडिअखौ दाहाय नायलांबाय ओमफ्राय नोङो बिमा फैनायखाय मादि मोनदों गोसोआ बिराद गोजोननाय मोनदों माबायदि गोजोननाया ना मा होनगोन एखे बुंस'नो हाया हा माने गावनि जोनोमगिरि बिमा फैगासिनो दा थारमाने बिराद खुसियावनो बिराद लाखुथ्रायाखै बिनि माबायाथ' नै हाथायाथ' ओंखारबाय थाखायो माने एनि टाइम हाथाया हि ने ओंखारबाय थाखायो आरो बिनो ना बिनि हाथाया ओंखारबाय थाखायो माने गाइस एकदम नै होमबानो हाथाया एकदम गेजेरनिफ्रायनो रुरुद जागोन बायदिखा नै जागासिनो नै दाबो जायाखै नामा फिथा सावना माला मा खालामगोन माला ओंखाम संगोन माला मैगं संगोन हाब नै ओंखाम दालि मैगं जाबाय बेदरफ्रा जायाखै मोनफैबासो जायो मोनफैसिगावनो रेडि खालामना दोननांगौ मिथिबाय